गमामायैनो पूर्णांग मोनसे धोरोम जानो थांनांगौब्ला क्राइटेरियाफोरा बे रुजु जखानि गोनांथि मुवाफोरा बाथौ धोरोमाव दं फोरमायनानै होलांनि बड'लेण्डनि बायदि निउज पर्टेल चेनेलनिफ्राय जोंनि दिनैनि बे गौथुमनि हाबाफारियाव नोंथांमोना फैनायनि थाखाय नोंथांमोननिसिम आं बेहेरगाव बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै नोंथांमोननिसिम साबायखर बावग्रोबाय। दोङो दिनै बेहेरगाव बियाब दुलाराय बाथौ गौथुमा बेहेरगाव ओनसोलनि जोंनि बाथौ सिबियारि रायजो राजा बिथांमोनखौ लानानै जोङो बोसोरफ्रोमबो सावराय मेल लानाय जायो। बे हिसाबै देग्लाय जोङो लकडाउननि उनाव एसे सुबिदाखौ लानाय जादों। बे समाव जोङो लाइमोन सावराय जथुम, बिमा माहारिनि सावराय जथुम आरो लोगोसे जोंनि बाथौ धोरोम फोसावदिं आफादनि दौरि दौसि आसारि आरो फोसावगिरि बिथांमोननि जोङो सावराय मेल लानाय जादों। बेयावहाय जोंहा आलासि महरै जों लिंना लाबोदों माइनाव आरो लाइमोननि सावराय जथुमखौ जों ज'है लानाय जादों बेहेरगाव UN एकाडेमियाव। बेयावहाय जोङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादनि स्पिकार बिथां बर' बिथांखौ जोङो सावरायगिरि महरै लेंहरदों आरो बिनि उनावहाय लाइमोनफोरनि थाखाय बुंनो थाखाय सावरायगिरि महरै जोङो दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि लेङाइ आफादगिरि बिथां रजेन बर' सारखौ लिंहरनाय जादों। फारसेथिं जोंहा दौरि दौसि आसारि आरो फोसावगिरिनि सावराय मेलावहाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि अरायथा फोसावगिरि बिथां धरणी बर' सारखौ जोङो लिंनाय जादों आरो बिनि गेजेरजों जोङो जोंनि धोरोमखौ फोसाबनाय फेहेरनायजों लोगोसे जोंनि बिमा माहारिनो होनो गोनां धोरोमारि गियानफोरखौ बेयावहाय बिथांमोना सावरायगोन। लोगोसे जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ धोरोमारि बिथिङाव सांग्रांथि लाबोनो थाखाय जिहेतु बर्तमाननि जितु माने उच्छृंखल जितु लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि जितु जोङो परिबेकखौ नुनो मोनो, बे परिबेकनिफ्राय माब्रैहाय जोंनि गथ'फोरखौ सेंग्रा सिख्लाफोरखौ माने बारग' होनो हागोन, जोंनि धोरोमारि गियाननि गेजेरजों बिथांमोनखौ माबोरै सुदांनानै सासे मोजां सुबुं दोहोन दानो हागोन, बिनि फारसे जोङो नोजोर बोनानै लोगोसे बुहुमाव माबोरैहाय जोङो माने गोजोन सान्थि लाबोनो हागोन, बिनि थाखायनो जोङो सुबुंनि साननाय हनाय, सुबुंनि जिथु सोलिनाय बेफोरखौ जोङो मोनसे थाजिम, मोनसे आब्रुथि गोनां समाज दानायनि गेजेरजों लोगोसे जोंनि बर' हारिखौ बोरैहाय माने आब्रुथि गोनां मोनसे हारि दानो हागोन, बुहुमाव गेरेमसा हारि दानो हागोन, बिनिबो थांखि हिसाबै जोङो जोंनि हारि दाफुंनायाव एसेबाबो मदद जागोन होननानै जोंनि धोरोमारि फारसे जोङो माने गियान होनो थाखाय दिनैनि बे मेलखौ जोङो बा सावराय जथुमखौ खुंनाय जादों।